खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 28 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि सासे सुबुङा दिल्लीयाव मानसि बुथारहैदों। आसामनिफ्राय दिल्ली फारसे थाहैग्रा सासे 26 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा गावनि रुममेटजों नांलाय खमलाय खालामनानै दाङाबाजि जानायाव गावनि रुममेटखौनो इनाय बुथारनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिनय लामा, तिनसुकिया जिल्लानि थागिबि आरो थैनाय सुबुंनि मुङा जाबाय एबा बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय रेशम कुमार। बिनय लामाया जौ लोंनानै जौनि निसायाव रेशम कुमारखौ गोदोनायाव सेरनानै बुथारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन। तेजपुर पुलिसा गंसे गारिनिफ्राय आयेननि बेरेखा मोसौ लांखुमानाय गासै 2 मोसौ फालांगिरिफोरखौ कलियाभमरा दालाङाव हमनो हादों। हमजानाय 2 मोसौ सिखावनि मुङा जाबाय आसिफुल हुसेन आरो मोहम्मद मजदुल। बिसोर 2 सुबुङा मोसौफोरखौ गारि सिङाव लांखुमानो नाजादोंमोन, नाथाय लांखुमानो हायासै। आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव अन्थाइनि अखा हानायजों गासै गं 500निबो बांसिन नखरफोरा सिलिंखार आरो थेर-बेथेर जादों। लोगोसे बे अखाजोंनो गोबां आबादथिलिफोराबो खहा जादों। बोथोर बिफाना बुंनाय बायदिब्ला 24 घन्टानि गेजेराव आसामाव आरो जोंनि बे सा-सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव अन्थाइनि अखाया हानो हागौ होननानै सांग्रांथि फोसावनाय जादों। त्रिपुरानि जिरानियाव त्रिपुरा पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै 9 लाख रांनि गान्जाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 5 गान्जा फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 5 फालांगिरिफोरनि गेजेराव सासे आइजो फालांगिरिबो दंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय साइदुल हासान 23 बोसोर बैसोनि, हसेन मिया 21 बोसोर बैसोनि, कुलसुम बिबि 36 बोसोर बैसोनि बे जाबाय आइजो, मोहम्मद जाकारिया 20 बोसोर बैसोनि आरो अजय बिश्वास 23 बोसोर बैसोनि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। जम्मु एन्ड काश्मीरनि रामबान जिल्लानि सिङाव थानाय सिसमानि राजा लामायाव गेस सिलिन्डार लांबाय थानाय गंसे ट्राकआ हरखाबै जाब्रबथाय जानानै 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।